हेलौ लोगोफोर, खुलुमबाय लोगोफोर। नोंसोरखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन फरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। नै आङो नाथुरजों मैथा, बेनिफ्राय बोथोरनि थास' बिथ्राइजों भाजा संनानै जानो नागिरदों। माबायदि सङो नायलांदो। आं आंनि स्टाइलाव संनोसै। नोंथांमोनाबो बयबोथ' संनो रोंखागौ, थेवब्लाबो आंनि स्टाइलाव संनायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो साननानै भिडिअ खालामनाय जाबाय। अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै दानिया नाथुरखौ एवनानै लाग्रोनोसै। सामब्राम गुफुरजों जिराजों देनानै लाखाबाय, मोसानानै लाबाय। नै दानिया थास' बिबारा गेब्लेबाय नालाय, दा बेयाव मैथा होनोसै। मैथा होनानैहाय मोजाङै संनोसै। बेनिफ्राय नाथुरखौ उनाव होनोसै।
दानिया मैथाजों थास' बिबारजों गेब्लेबाय नालाय दानिया नाथुरखौ हरनोसै। नाथुरखौ हरनानै दसे सम खोबनानै संबावनोसै। एसे लाथा लाथा खालामसै। थास'सो नालाय बेयो मानगोन, ओंखायनो लाथा लाथा एवथाबनांगौ। नै दानिया मोनबाय थास' बिथ'राइजों मैथाजों नाथुरजों संनाया। गोथाव जागोन ना जाया मिन्थिला, गोथाव जागोन, बे गोथाव बायदि नुथारबाय। आंनि संनाया दानिया मोनबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय थेंक इउ। अननानै आंनि भिडिअखौ लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय।